Hi guys, खुलुमबाय कामेस्वर बर' चेनेल जानानै फिन खेबसेबाव गोबां गोसो गोरबोजों बराय नागिरदों जे आंनि चेनेलनि गेजेरजों जाहाथे जोंनि बिनानावफोरा जाहाथे मालाय हारिजों हाबा जानाया एसे बन्द जानांगौ आरोना आंनि खावलायनाय जाहाथे गावनि माहारियाव हाबा जाबा मोजां आंनि साननाय बे बाखि नोंसोरा मा सानो कमेन्ट खालाम जाहाथे आरो लोगोसे जाय समाव जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरखौ जेब्ला गिदिर स्टेजफ्राव जाहाथे डान्सारानो जा माबायावनो जा सिंगारावनो जा जेब्ला भटनि गोनांथि जायो माहारिनि अब्ला जोंनि बर' माहारिनि आफादफोरा गोबां रेलि खालामो रिकुवेस्ट खालामो बेनार लायले जाहाथे जोंनि बर' माहारिनि आमुक तमुक होननानै बेखौ भट हो होननानै खावलायो नाथाय जेब्ला देरहायोबो देरहानायनि उनाव जुदि बै देरहानाय उइनार केन्डिडेटफोरानो जोंनि बर' माहारिनि मालाय हारिजों हाबा जायो जास्ट फर एग्जाम्पल रन्जिता सरगयारि बिनानावा बेबो मालाय हारिजों हाबा जाबाय बेयाव गोबां दुखु फोरमायो जोंनि बर' माहारिया जाय एसां हेफाजाब खालामो बेनि गेजेराव जोंबो ग्रुपआव खावलायो जाहाथे जोंनि माहारिनि उइनार डान्सआव थांगासिनो दं भट हो ग्रुपआव हो सोरबा फन खालामो रिकुवेस्ट खालामो गामियावबो भट खालामना होयो जों स' बेनि सोमोन्दै जों एसे बुंनांगौ दं होननानै सानबाय बेखौनो बुंबाय जोंनि दुखुखौ फोरमायबाय स' बेखौनो खावलायो जे जोंनि माहारिनि लाइमोनफोरा जाहाथे बिदि मालाय हारिजों हाबा जानाया बिदि जाथारनाङा आरोना अब्लासो जोंनि माहारिया डेभेलप जागोन जुदि गल्ड मेडेलिस्टफोरानो जुदि उइनारफोरानो मालाय हारिजों हाबा जायो इन्जिनियार डक्टरफोरा मालाय हारिजों हाबा जायोबा जोंनि माहारियावलाय मा थागोन बे जों माथो आबादारिफ्रासो फिसा फिसा साख्रियालासो थालांगोन मालाय हारिफोरा गल्ड मेडेलिस्ट सोरबा इन्जिनियारफ्रा जोंनि बर' माहारिजों हाबा जायो नामा आंथ' दासिम नुफेराखै बिदि हाबा जादों होननानै खाथि खाला बा जेरावबो आं नुफेराखै दंबो जानो हागौ गोबां नाथाय आं फ्राय नुफेराखै बिदि बेखायनो आं गोबां साननो गोनां
गावनि माहारिखौबो एसे साननांगौ गावनि माहारिया जेब्ला नोंखौ सानो नोंबो माहारिखौ एसे साननांगौ आरो बे दाखालि बावैसो जन्मनि राभाया बेबो पिगो होनाय सासे टाइटेलनि सेंग्राया फाव फान्दायनानै बेखौ मोजां मोनहोनानै गोबां जेंनायाव फासिबाय बेखौ जेला जाबाय बेबो अफिसारमोन बे पुलिस अफिसार बेखौ ओरैबायदि फासायबाय बेबो जेल नांबाय बेसेबां लासिंसिं लास्टआव आरो गुबुन गुबुन जेंनायाव फासिनानै बेखौ फाव फान्दायनानै बेखौ बुथारनाय बायदि जाबाय दाबो बिनि केसखौ क्लियारिफिकेसन जायाखै होमबा सानना नाय रायजोफोर बेसेबां दुखुनांथाव आरो जै दाखालि बावैसो थेलामारानि सासे बिनानावा बेबो गुवाहाटियावनो बहा थांनानै बेयावबो बिदि जादों मालाय हारि बिखौ बुथारबाय सेन्ट्रेल बेंकआव साख्रि मावोन बेबो बेसेबां दुखुनांथाव बेयावबो जोंनि बर' माहारियासो धरना होनानै बेसेबांबा खालामनांगौ जादों मालायफ्राबो खालामो थेवबो बिदि नङाना गावनि माहारियासो बांसिन खालामगोन हेफाजाब स' बेयावनो गावनि माहारिफोरा बेसेबां धरना खालामदों दुखुनांथाव गतिके माहारिखौबो साननांगौ आरो जेब्ला जोंनि लाइमोनफोरा दिल्ली मुम्बाइफ्राव फासिना थागोन बेयावबो सोर लाबोगोन जोंनि माहारियासो माहारि आफादफोरासो लाबोनांगोन मालाय हारिया रावबो लाबोआ बेखौ साननांगौ स' बेनिखायनो जोंनि बर' माहारिनि लाइमोनफोरा एसे साननांगौ जोंनि बर' माहारिनिफ्राय सासे गल्ड मेडेलिस्ट जुदि सासे बेलेग हारिया हाबा खालामनानै लाङोबा बेसेबां दुखु मोनो जोंसो मिथिगोन जोंनि बर' माहारि जानानै सासे केन्डिडेट सासे बेसेबां मोजां मानसि साइड जालाङो जोंनि पपुलेसननिफ्राय होमबा सानना नाय गतिके बिदि गोबां जानाय नुबाय थादों जोंनि बर' माहारियाव बेखायनो जों बर' माहारिया गोबां डेभेलप जानायाव हेंथा जागासिनो दं सानो गतिके बेखौनो खावलायबाय आंनि आरो बे सावरायनायाव जुदि गेना गोरोन्थि जादोंबा माहारिनि सासे इउटुबार होननानै निमाहा होबानो जाबाय आरो लास्टआव आं जमुना बर' बिनानावखौ बिदि थांखिथ' लाखाबाय नङा होनबा बिबो नायथारगौ सासेजों स' जायखिजाया बिनानावा मोजाङै संसार जाथो आंनिफ्राय कंग्रेचुलेसन होबाय जायखिया संसारा आलो गोजोनै जाथों होननानै स' आंनि ब्लगा बेनोसै बेखौनो सावरायनाय आरो जायफोरा आंनि ब्लगखौ जोबनायबाय बिथांखौबो रोजा रोजा साबायखर होबाय आरो जायफोरा गोदान फैदों अननानै प्लिज आंखौ सापर्ट खालाम चेनेलखौ साबसक्राइब खालाम आरो लोगोसे फैनायब्लाखौनो बेखौ बुथुमना लादो नोंसोरनि साबसक्राइब खालामबासो जों मोजां मोजां ब्लग बानायनो आङो थुलुंगा मोनगोन आरो बर' माहारिनि दुखु सुखु जेंना जेंसिखौ जों दिन्थिनो हागोन स' बेखिनि खावलायनाय थाबाय गोबां मानसिया नायो ब्लगखौ नाथाय साबसक्राइब खालामा बेखौ फोरमायो जाहाथे प्लिज साबसक्राइब खालाम स' बेखौ खावलायबाय स' दिनैनि ब्लगा बेनो फोजोबनाय जाबाय स' बाय बाय सि इउ नेक्स्ट ब्लग